खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 जुलाइ बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मोजां खामानि मावनायनि थाखाय समाजाव मान मोनगोन। गावनि मान सन्मानखौ लानानै गोग्गानाय लागोन। साननायफोरा उदां जागोन। वृष राशि। सांग्रां जा, नोंथांनि हेंथायै सुथुर बांगोन। सोरबा लोगोआ नोंथांखौ गाहायाव खोख्लैनो नाजागोन। लोगोखौ फोथायनायनि सिगां सानग्रो। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गासैबो फेलें जागोन। गोसोनि मिजिंआ फेलें जानायाव दुखु जागोन। जेखि मावनो लाया गासैबो फैमाल जागोन। कर्कट राशि। दावबायनायनि फारसे मोजां सम। हरखाब नखरखौ लानानै गुबुन जायगायाव दावबायहैगोन। दावबायनायजों गोसोआ गोजोननाय लागोन। सिंह राशि। नखराव गासैबो गोरोबलायनो हागोन। खौसेथि अनलायनाया बांसिन जागोन। बाय बाहागिनि गेजेराव मोनसे रंजानाय थासारिया बेरखांगोन। कन्या राशि। सोलोंथाइ लानायनि फारसे हेंथा फैगोन। फरायनायाव दावगानो हानाय नङा। गोसोआव साननाय बादियै सोलोंथाइखौ लानो हानाय नङा। तुला राशि। बिसि फिसायनि गेजेराव गोजोन खुसि थानाय नङा। दुखुजों सोलिनांगोन। जेरावबो गोजोन मोननाय नङा। वृश्चिक राशि। गोसोआव लानाय थांखिखौ मावफुंनो नाजाथाबगोन। गोसोआव थुलुंगानाया बांसिन जागोन। नाजानाया गोबां थागोन। धनु राशि। देहानि फारसे मोजां जानाय नङा। हरखाब मेगन गाज्रि जानो हागौ। देहायाव बायदिसिना सानाय सुनाय जेंनाया नुजाथिगोन। मकर राशि। इयुननि थाखाय सुजुनाय थांखिया जाफुंसारगोन। थांखि जाफुंसारनायखौ जिउनि देरसिन देरहासारनायाव मोनगोन। कुम्भ राशि। नखरनि माबा मोनसे खहा जानायाव गोसो खामग्लिगोन। नखर संसारखौ लानानै दुखु जानांगोन। गोसोआव गोबां साननाय फैगोन। मीन राशि। नखरनि आंखालनि समाव हरखाब रांखान्थि जौगानाय फैगोन। खस्थ' खालामब्लानो दोहोन दौलत सोरजिनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो